खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानखौ ओनसोलारि बन्द हिसाबै फोसावबाय। बर' थुनलाइ साननि थाखाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमा 16 नभेम्बरखौ ओनसोलारि बन्द हिसाबै फोसावबाय। बेनिखायनो बिटिसि हालामनि गासैबो सोलोंथाइ फसंथानजों लोगोसे सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरा 16 नभेम्बराव बन्द थागोन। लोगोसेनो बिटिसि हालामनि गासैबो सोलोंथाइ फसंथानफोराव बर' थुनलाइ सानखौ जाहाथे फालियो बेनि थाखायबो खावलायहरदों। क'क्राझाराव बिजेपिनि मददगिरिफोरनि गुन्डागिरि बिटिसिनि बारग' इएम अरुप कुमार देनि मददगिरिफोरा बिपिएफनि मददगिरिनि नखराव गाग्लोबदों। गुबुन गुबुन नखराव गाग्लोबफैदों। रन्जन साहा आरो रुपम दत्तनि नखराव गाग्लोबदों। बिपिएफखौ मदद होनायनि थाखायनो अरुप कुमार देया जेननो गोनां जादों होननानै गाग्लोबदों होननानै फोरमायथियो गाग्लोबजाग्रा नखरनिफोरा। गासै गंनै बोलेर' गारियाव सा9 सा9सोआ फैनानै गाग्लोबफैदों। माखासेया खुगायाव मास्क गानदोंमोन आरो सासेया खुगा खाथेयाखैमोन आरो जाय खुगा खाथेयाखै बियो अरुप कुमार देनि मददगिरि होननानै फोरमायथियो आरो गासै जाथायानो सीसीटीवी केमेरायावबो सेबखांजादों। बिसायख'थिनि दान मोनसे सिगांबो बिजेपिनि मददगिरिफ्रा फैनानै गाग्लोबफैदोंमोन आरो दाबो गाग्लोबफैदों बुथारनो नाजादों होननानै फोरमायथियो बिथांमोना। रन्जन साहा आरो रुपम दत्तनि न'आव गाग्लोबनायाव रुपम दत्तनि फंबाय अरिन्दम दत्तखौबो गाज्रि बुनानै थांदों। बेनि अनगायैबो इटाजों न'नि खोरखि बायदिखौबो बुफाय बुसि खालामदों होननानै फोरमायथियो। गाग्लोबजानाय बिथांमोनहा फोरमायथिदों दि जों सिगांनिफ्रायनो बिपिएफमोन आरो थैजासे बिपिएफआवनो थागोन। गेजेराव बिपिएफ एंगारनानै बिजेपिआव थांदोंमोन आरो बिजेपिनि जानानै केम्पेइन खालामनायाव अरुप कुमार देआ देरहासारबो जानो हादोंमोन। बेनि उनाव बिजेपिखौ एंगारनानै फिन बिपिएफआव फैदों आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि जानानै केम्पेइन खालामदोंमोन। बेनिखायनो बिजेपिआ जेननो गोनां जादों होननानै बिथांमोनहा सानो। बेनिखायनो गाग्लोबनो फैदों होननानै फोरमायथियो गाग्लोबजानाय नखरनिफ्राय। बिसायख'थियाव जेननायनि उनाव बेबायदि गाग्लोबग्राया दैदेनगिरिखौ पुलिस प्रशासना साजा होनो नांगौ आरो बिजेपिआ बेबायदि दैदेनगिरिखौ बिजेपिनिफ्राय बोख्लायनांगौ आरो राहा लानो नांगौ। नङाब्ला बेबायदि दैदेनगिरि थायोब्ला बिजेपिआ बदनाम जागोन। मानोना सिगांबो बेबायदि गोबां खामानि मावबोदों होननानै फोरमायथियो गाग्लोबजाग्रा बिथांमोनहा। राजमेलाया दा जागायजेनबाय। नलबारियाव खुंजानाय राजमेला बेखेवनायाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो, जेराव केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथांजों लोगोसे आसामनि हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर' बिथाङाबो बाहागो लादों। जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय 10,000 फरायसुला फरायसुलि गासैबो जयैनो बाहागो लानानै मायाबिनि रातिर बुकुट मेथाइखौ रोजाबदों। मबाइलनि लाइट फोजोंनानै खौसेयै मोनसे गारांजों मेथाइखौ रोजाबदों। बिटिसिआवबो जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय 18 नभेम्बराव हाबाफारि लागोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेनिख्रुइ बांसिन सुबुं थुबुर खालामनानै जों जुबिन गार्गनो मान बावगोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। जुबिन गार्गआ आंनि लोगोमोन। आं जेब्ला बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनो ओंखारदोंमोन बे समावनो जुबिन गार्ग थैनायखौ आं खौरां मोनदों, जायजों आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनदोंमोन। जिउआव लोगोखौ खोमानांनायाव दुखु मोनदों। बे खोथाखौ फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। नलबारिया राजमेलाखौ बेखेवनायनि अनगायैबो मोब्लिबजों खारग्रा गारिखौ चार्ज होग्रा चार्जिं स्टेशनखौबो बेखेवनानै होयो हाग्रामा महिलारिया। आबहावा गुबुंनायखौ होबथानो थाखाय आसाम हान्थामेला बिफाना नलबारियाव चार्जिं स्टेशनखौ बानायनाय जादों। दा बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवनानै होबाय, जेराव केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथांजों लोगोसे मन्त्रि चरण बर' बिथाङाबो बाहागो लादों। बिहाराव बिधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया मैया जानानै थांबाय। गासै 243 बियाबनि मादाव गिबि खोलोबाव 121 बियाबनि थाखाय भट होनाय जादोंमोन मैयानि सानाव, जेराव बिहारनि माखासे जायगाफ्राव दुंहाव थासारिफोरबो जादों, जेरै बिहारनि लखीसराय बियाबनि सिङाव माखासे दुंहाव थासारि जादों। भट मिरुआव बिहारनि डिपुटि सीएम विजय सिन्हानि गारिखौ हाबनो होआखै। अन्थाइ खुबैनायजों लोगोसे गोबोरखि खुबैनानै गाग्लोबदों। जाथायखौ लानानै खुद्रिदों एनडीएनिफ्राय आरो आरजेडीनियानो गाग्लोबदों होननानै अजद होदों। एनडीएआ देरहायोब्ला बिसोरनि बिखायाव बुलडजार सोलिगोन होननानैबो एनडीएनिफ्राय फोरमायथियो। बेनि अनगायैबो बे जाथायखौ लानानै बिसायख'थि आयगनिसिमबो कमप्लेन बा अजदखौ होयो। ओजोंहाय बे गाग्लोबनाय जाथायाव आरजेडीनि जेबो आखाइ गैया होननानै फोरमायथियो आरजेडीनिफ्राय। बेबायदिनो बिहारनि बिसायख'थियाव माखासे जायगाफ्राव दुंहाव थासारि जादों। गासै 243 बियाबनि मादाव गिबि खोलोबनि भट होनायाव 121 बियाबनि थाखाय भट होनाय जादों। आद्राया 11 नभेम्बराव जागोन आरो 14 नभेम्बराव बिसायख'थिनि फिथाइ साननाय जागोन बा फोसावनाया जागोन।
आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होनानै खोथा लाखियैखौ लानानै खुद्रिदों आसाम मावथिफोरा 1 अक्ट'बरनिफ्राय आसाम मावथिफोरनि दान बान्थाखौ 500 राङै बांहोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया रादाय होदोंमोन। नाथाय अक्ट'बर दान बारलांबाय, नभेम्बर दान फैबाय, दासिमबो आसाम मावथिफोरनि दान बान्थाखौ बांहोआखै होननानै फोरमायथियो आसाम मावथिफोरा। आरो थाबैनो जुदि आसाम सोरखारा आसाम मावथिफोरनि दान बान्थाखौ बांहोआब्ला गोख्रोङै धर्ना लागोन होननानै फोरमायथियो। गिबियाव ब्लक लेभेलाव नभेम्बर दानाव धर्ना होनाय हाबाफारिखौ लागोन। बेनि उनाव डिसेम्बर दानाव जिल्ला लेभेलाव धर्ना होनाय फारिखौ लागोन आरो 2026 मायथाइनि गिबि सप्तानिफ्रायनो रायजो नाङैनो सोमावसारनाय हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायथियो बिथांमोना। हाथाय बाजारनि बेसेनखौ नायनानै जाहाथे नखरखौ सालायलांनो हानाय बायदि, गथ' गथायखौ नायलांनो हानाय बायदि जाहाथे आसाम मावथिफोरनि दान बान्थाखौ बांहोयो, बेनि थाखाय आसाम सोरखारखौ गोबां खेब खावलायदोंमोन। आसाम सोरखाराबो रादाय होदोंमोन, नाथाय रादाय होनायखौ मावफुङाखै। खालि रादायनि उनाव रादायल' होदों आसाम सोरखारा होननानै फोरमायथियो आसाम मावथिफोरा। बेनिखायनो आसाम सोरखारा जुदि आसाम मावथिफोरनो दान बान्थाखौ बांहोनानै होआब्ला नभेम्बर दाननिफ्रायनो सोमावसारनायखौ जागायजेनगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। जुबिन गार्ग थैनाय केसआव हमजानाय शामकानु महन्तनि बिदा भास्कर ज्योति महन्तआ रिजाइन होबाय। हादरसानि चिफ इनफरमेशन कमिशनार बिबाननिफ्राय भास्कर ज्योति महन्त बिथाङा रिजाइन होबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होनायनि उनावनो रिजाइनेसन होबाय भास्कर ज्योति महन्त बिथाङा। जुबिन गार्ग थैनाय केसआव नायबिजिरनो थाखाय RTI रिपर्ट होदोंमोन सासे सुबुङा। बेनि सायाव बिथा खालामनानैनो रिजाइनखौ होनो गोनां जाबाय बिथाङा। जायनाखि शामकानु महन्तनि बिदा भास्कर ज्योति महन्तआ चिफ इनफरमेशन कमिशनार बिबानाव दङमोन, बेनिखायनो जाहाथे बिथाङा गुबुनफोरनि केसआव जेरैबायदि समानै बिजिरबोदोंमोन, जुबिन गार्गनि केसआवबो बेबायदि जाहाथे बिजिरनाय जायो होननानै RTI रिपर्ट होदोंमोन। बेनि उनावनो जाहाथे जुबिन गार्ग थैनाय केसआव जेबो सन्देह गोनां जाया, बेनिखायनो चिफ इनफरमेशन कमिशनार बिबाननिफ्राय रिजाइन होबाय भास्कर ज्योति महन्तआ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे मोजां खोथा फोरमायनो सानदों। जेब्लाहाय जोङो न'निफ्राय बाहेराव बेरायनो थाङो, बायजोआव जेब्ला जों थाङो, अब्ला जोङो न'नि जानाय लोंनाय बेफोरखौ गोसोखाङो नङासै? आंथ' बिराद गोसोखाङो। माने हटेलफोरनि जायै जायै बरिं जायो, रेस्टुरेन्टफोरनि जायै जायै बरिं जायो, नङा होमबा? न'नि ओरैबायदि ओंख्रि मोनजानाय मोनबा, अमा बेदर, न'नि जोंनि बर'नि स्टाइलाव संनाय अमा बेदर, अनला सबाय बेफोरबायदि मोनजानायबा, नारजि ओंख्रि मोनजानायबा बेफोरबायदि जों सानो, नङा होमबा? दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। मोनसे मोजां खौरां आरोखि ना। जोंहा सिक्किम गेंटकआव जोंहा बर'नि हटेल दङ, सिगांबो दंमोन, नाथाय गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय बन्द जादोंमोन। दा बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय, साइमन हटेल। बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय सिक्किमनि गेंटकआवनो। दे बे हटेला बर'निनो, जोंनिनो बर'निनो, सिगांनिफ्रायनो दंमोन सिक्किमनि गेंटकआवहाय। सिगां CM रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन, खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय हटेला बन्द जानानै दंमोन। दायो बे हटेलखौ बेखेवफिनबाय। बे हटेलाव थानायजों लोगोसे जोंहा बर'नि जानाय लोंनाय, अमा बेदर, नारजि सबाय बेफोरखौ मोनजागोन आरोखि, जानो हागोन। लोगोसे हटेलनिफ्रायनो टुर सार्भिसबो होगोन आरो। हटेलनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। साइमन हटेला सिगां CM रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन। दा बेखौ सोलायनानै अल इन्डिया रेडिअ क्वार्टारनि साखाथियाव लांनाय जाबाय। लाल बाजार ट्राफिक पइन्टनि साखाथियावनो 3 मिनिटनि जानथायावनो बे बर'नि हटेलखौहाय नोंथांमोनहा मोननो हागोन। सिक्किम जायगायाथ' ओरैबायदि समायनायखा, आंबो सिगाङाव थांखांबाय आरो आंबो बे साइमन हटेलावनो, जोंनि बर'नि हटेलावनो थादोंमोन। नोंथांमोनहाबो जुदि सिक्किमाव थांनायनि प्लान खालामदोंबा बे बर'नि हटेल साइमन हटेलावनो थानो हागोन। फोनांजाबनो थाखाय जानबुं नाम्बारा 7501510292 नङाबा 7896571045 7501292996। गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लायोदि जोंनि साइमन हटेलावहाय जानायजों लोगोसे थानाय, बेनिफ्राय गासै ट्रिपखौबो जोंनो हेन्डेलियानि सार्भिस खालामनाय जायो। बे होखानाय नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै जायखिजाया समावनो नोंथांमोननि रोंगौथिखौ मिथिना लानो थाखाय जोंजों रायज्लायनो हागोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो
फोरमायनानै गोजोनोदि गोजोन्थों। मोजां जोङो स्किम बेरायफैदोंमोन जोङो नाथुला थांबाय सांगुलेक थांबाय बायदिसिना बुस्थु नायहैबाय जोङो नायनानै फैखांनायनि उनाव जोङो दा गेंटकआव दङ दा बाजैनि हटेलाव जोङो जाफैदों बर' हटेल बेखायनो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि स्किम फैयोब्ला नैबे बाजैनि हटेलाव फैनानै जाफैबानो जाबाय अमा नारजि सबायजों दाउजों आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि माने बर'नि आइटेमफोर मोनो आरो बेखायनो जों बिराद मोजां मोनदों माने ओंखामा जों दस्राखौ जायै जायै माने मोजां मोनथारलामोन दा मोनजानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो Thank you. Welcome. खुलुमबाय जोङो दाख्लै आं जेब्ला फार्स्टआव नायजेनदोंमोन सिक्किम रायजोआव जों फैनो होननानै जों थांखि लाखानायखामोन दा बेयाव मा सानदोंमोन जे मोनसे इउटुबाव नुदों आरोना दा बेयाव नुनायाव जे जोङो थाङोब्ला जे बाजेनाव हाबनानै जों फैगोन होननानै निश्चय जों साननानै दंमोन दा बेनिखायनो जों एकदम थारैनो बाजेनि लकेसन हरनानै लाइभ लकेसन हरनानै थारैनो बाजेनि हटेलाव मोनजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। Thank you, brother. Thank you so much, and most welcome. Next time visit खालामबाव आरो. Thank you. खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।